नोंसोर लाखांबाय मोनाखै आइयो बेस्राफोर दाबो मोनानो नै नोंसोर सिरफि लाखांबाय नानिमोन लाखांबाय दे देहाबायलै नोंसोर ला गोदान नालाय जायगायाबो फैफेरा ओमफ्राय सिनायनायबो मानसि गैयामोन बारा एसे उसुदा मोनदोंमोन थेवब्लाबो नोंसोर दङ जेला सिन्था गैला आरो प्रब्लेम गैया उनाव फैबावनोब्ला कन्टेक्टफोर खालामलायनो हाबाय हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दिनैबो सफैलायबाय लेन्थिबारि सानजारां क्लाबनि फुटबल मेचआव माने जोलुर बादायलायनायाव नायनो हागोन दिनै सेमि फाइनाल ने ओरैहाय सेमि फाइनाल दा दिनै औ र' दिनैहाय सेमि फाइनाल ओमफ्राय गाबोनबो सेमि फाइनाल ने गाबोनबो सेमि फाइनाल जागोन दिनै एनि सेमि फाइनाल जागोन गाबोन बि ग्रुपनि सेमि फाइनाल जागोन ओमफ्राय फाइनाला माला लादों फाइनालखौ दा लास्टआव नोंथांमोननो खिथासिगोन दा आङो सिङाव हाबलांनोसै गेना ओरैबो आरो हौरै मोनसे नै बेयावबो नै आङो दा सिङाव हाबलांनानै नोंथां सिङाव थांनायखाय माथो मावग्लुमोरा जाबाय माथो मानसियाबो नोगोदनो दा रायजो राजा खेलाया स्टार्ट जाबायानो नै माने खायलाबारि हान्टार क्लाबनो ओमफ्राय बिटिनि रायजोफ्राबो जाबायानो नै नायबावगोन नोङो लोगो होदों नोङो आं जोंनि केमेरानिफ्राय बहनफिननांगौ जायो सरि सेन्देलाखौ मागोन
आं सिख्लाफोरखौ खेबो एसे दायो खेलाया हाफ टिफिन जाबाय बिथांमोनानो जादों खायलाबारि हान्टार क्लाब होनदों आरो ओरैथिं दङ जाहैबाय बिथांमोना बिटिनि मा लादोंथाय बिसोरना बिथांमोना बिटिनिनि दा बिटिनिया से गलाव देरहानानै दङ ओमफ्राय हान्टार क्लाबा से गल जानानै दं आरोना बेनो लोगोफोर दा हाफ टिफिन जाबाय ओमफ्राय बिराद रायजो राजाफोर फैदों नै दिनैबो मालुबिटा वर्सेस 11 स्टार FC बङाइगाव गाबोननि खेलाखौ गेलेगोन शाइनिं स्टार FC वर्सेस बिथांनि इउटुब चेनेल दं नोंथांमोना थांनानै बिथांखौ सापर्ट खालामहैबानो जाबाय आनामिका बसुमतारी आनामिका बसुमतारी बिथांनि इउटुब चेनेल दङ नोंथांमोना थांनानै साबसक्राइब खालामहैबानो जाबाय दे थांलादों होनब्ला दे नै खेबगासिनो दंखायो आं सिख्लाफोरनि सिलफि लानानै नुवाखै नुवाखै सानथ्र' हायै सिलफि टु सिलफि आंनो भिडिअसो दे खनसामखौबो जाजोबा गोलोमै गोलोमै माइ ओरैनो नानि मोनाबो लायो सिलफि सोर सोर सिलफि लानो गोसो दं सिख्लाफ्रालाय हा मनालिसा एक्ट्रिसजों सोर सोर नै सिख्लाफोर माथो खोन्थाया बिराद बिजि मानसिफ्रा आयु 100थासो मबाइल ओंखारबाय नै सिलफि ला मोनलैथ' आरो आयु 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 नानियाबो सिलफि लायो एसे मिनि दे एसे मिनि सल'खौबो एसे बेस्थ' नै जोंना दा फट' खेबखांब्ला आं नोंसिनि गेजेराव आं खोन्थानो फैगासिनो दङ आं बिथांना सोंदों आरोना दे एसे बेस्थ' जागासिनो दङ ओरैबो सारिगिदिं नानियाबो खेबजायो सिलफि गाबोननि खेलायाव फैगोन जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि जोंनि बर' सावथुन मुलुगनि सुदेम एक्ट्रिस सिलफि लानो लुबैदों एक्ट्रिसजों सिख्लाफोरा ओमफ्राय आयै हाइजें फुंखोना रानसो फुंखोलो नुवाखै हनै बयथिबो फोथायावथारमोन बिसोरो सिलफि लाबाय सेंग्राफ्राबो खाबुबायसो सिलफि लानो दे लालाद' सिख्लाफोरा आं मोनलागोन बे एकदम थोनो जालाय थाखाबा आं सिलफि लानो आंलाय नायगौला बासिखौ बिजौखौ नुमासै नुखायाखिसै दा ब्र'आ आयो नुहोनांगौनो नुखाखौनो
सोरां बिथांमोन दंफांबावोसो नायसनाखैमोन आङो ओमफ्राय सिख्लाफ्रा सिफि लानायावसो एकदम बिजिथार दाबो रालायदो मोजाङै लालाय ज' लादो दे ज' लादो जाबायना खेबनाया नोंसिनि दाबो सिल्पिया दिनै फार्स्ट टाइम दिनै सोरां फंबायजों लोगो मोनलायबाय गोजोन्थों दे गोजोनथोंसै माबायदि मोनदों जोंनि ओरै फैनानै गोजोननाय मोन्दों आं बिराद गोबावसो मोनो ओरै बे जायगाखौ ओमफ्राय आरो इउटुब चेनेलखौ नायखायो आङो मोननैसो भिडिअ नायखांबाय ओरैनो आं मिथियामोन आरो नोंखौबो बिथिं होननानै ओमफ्राय सानैसो इउटुबार नुबावदों आं नायग्रा आरो इन्टारेस्ट मोजां मोनदों ओरैनो माने गोदान नालाय जायगायाबो फैफेरा ओमफ्राय सिनायनायबो मानसि गैयामोन बारा एसे उसुदा मोनदोंमोन थेवब्लाबो नोंसोर दङ जेला सिन्था गैला आरो प्रब्लेम गैया फैबावनोब्ला कन्टेक्टफोर खालामलायनो हाबाय आं जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन आंबो दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनलायदों बिथांजोंहाय दिनै मोगा मोगि जाबाय बिथांजों दिनैहाय दा गोजोननाय मोनबाय गोसोखौ थेंक इउ दे जिउसो लाखायो आंनिया दा भिडिअनिफ्राय जेबो खालामगोन आयौ सिख्लाफ्रा हगारखाया हनै थांगौसै दां मोनला माबायदि सेल्फि लानो नायनो नै आयु ओरैबो दंबावसो नै नोंसोर लाखांबाय मोनाखै आइयो बेस्राफोर दाबो मोनानो नै लाहोदो दे नोंसोर सेल्फि लाखांबाय नानिमोन लाखांबाय ए दे हाबायलै नोंसोर ला ओमफ्राय सोर सेल्फि मोनबावाखै थांनो होला नामालै गरमजोंनो दुगैनाय बायदि जाना फैखादों ओमफ्राय मोखां सुनानै फैबाय खाना माख्रा दैयावहाय एकदम फुदुं जाजोब्बाय आरोना ओमफ्राय दिनै लन्थिबारि सानजारां क्लाबनि जोलुर बादायनाया दिनैनि सेमि फाइनाल खेलाया जोबनानै थांबाय दा खैलाबारि हान्थाल क्लाबआ 1 गलाव जेनलांबाय आरो बिटिनि मा खालामदोंथाय बिथांमोना 1 गलाव देरहानानै थांबाय आरोना बिथांमोना दा डाइरेक्टलि फाइनाल गेलेनो मोनसिगोन ओमफ्राय दा जोंनि मनालिसा बिनानाव एक्ट्रिसाबो थांबाय ओंखारलांबाय हनै दासो थांदों नोंथांमोना नुदों दासो गेट बारलांदों भिडिअखौ दिनै बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक आरो शेयार खालामदो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जै बर' हारिनि